नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ दिनैहाय आंखौ पन्चमृत जाहोगोन आरोना। पन्चमृत जाहोनाय दङ दिनै 5 मान्थ जानायनि 5 मान्थ सोलिगासिनो नालाय दायो फुंनि सम दायो आंबो ओंखारथ'वाखैनो दासो ओंखारनोसै इन्ट्र'खौ लाखांना दोननानै माने इन्ट्र' लाग्रोनो नाथुर जाबाय नङाबा लास्लाबनो मोननाय नङाना जागोन ना जायाखै ओंखारनाया होनना सोंबाय थागोन दानो दसे उनाव बिनानावफोरा ओंखायनो लाग्रोबाय। ओमफ्रायो बिसोरखौनो भिडिअखौबो लानो होनोसै आङो। दा सिख्ला गथ'ना बारा थिनथाबबायबो थानो हाया मालाय फट' लानो माबा लानो इदि जायोना होमबाबो जेसेबां लानो हायो एसेबां लानो होसिगोन आङो। सोरबा सोरबा सोंहरखादोंमोनबो बेसेबां जाखो आब' प्रेगनेन्सिया बेसेबां मान्थ जाखो आब' होननानै। ओमफ्राय 5 मान्थ सोलिगासिनो दायो। नोंथांमोना बयबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। दे अल भिडिअ लादो रंसिके अल भिडिअ लादो रं देनां नायनो हानाय बायदि ना मानि मुनिया थोगोन नायो नारिखल' लारु hay sâu cái này di balai disuhin na kiki lagi ya ay balakan cái lái rồi cái tui này có cái gì đây nó xây ra cái là cái gì ôi cái bác à đây nó tăng lên có thay Saya dah udah ada tarik kawa dah wai belakang sampai dah. dia bisa perlu be dia aja Mushroom. Mà beri beri sak belum. Đời già này em đang nãy giống như
deh. Malah ini loh. Kok tak bosan dulu nangis yang mana lagi nah lagi. Akan nasi. Menang ilam jiwa. Silakan deh. Ibu Zani. Jangan deh. Jangan ilam apa jangan. Selak mana kenang juga. Nih. माइसे जादों ओंखाम ओंख्रियालाय मोजां जादों आंथ' मोनजाथ'वाखैना दा नोंसो मिथिगोन जादो जों जागोन बाजिनाव सों बाजिनाव नों सोंहर नाया नों आलासि नामा आंनो जुलखौ नांगौ मोननैल' जाखाबायबो गावसो जायाखै आंनो नाङा दे नांगौ आंनाव जागोन दा मा जादों दालि पनिर कबि आलु लाब्रा गाजर सालाद थाइबें मैखुन आलु मटर ओमफ्राय मानिमुनि आलु बादाम मटर भाजा गुवाहाटिनि माखाया इसे इसेल' होद' ना मा होनदो ओं दासो मोनजादो नै लानि दं दे ओइ गुस्टि गावजोबनायजों बोरै नुदों आंखो थांनोसै जोंना थांसै नै जोंहा लोगोफोरा बेसेबा जेबो जाबायसै उदैया जेबो जाबायनो निरामिस गोजासोहाय लोगोफोर निरामिसबाबो बिराद गोथाव बेसेबा आइटेम माने थांसै ना आं दिनै हर थानो होबाय हर थालायबावा ओमफ्राय नै आथुरथार थानो हाया मोनाबाय लोगोफोर एसे मोनाब्लि जाहांबाय गथ' दंमोन ना बाबुआ उन्दै सानाबो थांसैनो मालाबा फैबाव बेसेबा गोबावजोंसो लोगो मोनो दोनलांनो बायो आरो ओं गोबावसो लोगो मोनलायलायो ना मोजाङै मोजां ओमफ्राय जोंखौ फट' लाना होदो फट' लायनो थां नों लाया फट' लाया दे फट' लादो ना भिडिअ लादो पस्ट थागासिनो आङो दे थां होमबा आदा थां बाय बाय थां टाटा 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 आंहाबो ओमफ्राय माबा मा होनो बिपिं जोसो खेबाव हैनिया थांथ' दे सिं स्र' मोनजोबफैगोन फुंनिफ्रायनो एकदम मोनालायनाय ज' थाबाय नोंसोर थांबाथ' आरो बांसिन जागोन इसोर थांथ'वा दिसुन मोना थांथ'वा दानो ओमफ्राय होमबाबो आंना लोगोफोरा थांजोब्बायना गोबावसो लोगो मोनो बिदि लोगो मोनलायबाय थायाना ओमफ्राय मोजां मोनदोंमोन आरो दसे समनि थाखाय ओमफ्राय दाबो मोजाङानो मोनदों ओमफ्राय मा होनो थांनायखाय एसे बोरैबा मोनबाय आरो ओमफ्राय फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंखौ इमान अननाय होफैनायनि थाखाय आरो दा जोंनि हाजिराया मोनगोन जोङो खामानि मावनायनि हाजिरा बिगासिनो उन्दुनासो थादो इयो उन्दुनासो थादो मैया फैनायाव मैया फैदोंमोन ना इसोरो मैया खामानि मावदो खिन्थु मावाखै होनना बुंनो हाया मावदो ओमफ्राय हाजिराया हाब जागोन लांदां मोनजोबो ना इदि ज' थानानै थांबाथाय